Live dekhna belani hambai poilano tini nongni channel ni bisingtui sara Tipra ni chini Tipra sadofani borok nang hambai yapnani musungo party IPFT simna division ni hingai जों ताबुकसु जरा सिनि जे इलेक्शन नि मेटार जे बसखाने सिनि एडिसि संमारनि बेपारो सिमना तो बुझतन साइमान आईपीएफ नि आरो काहामनो पोजिशन नै ताइसिनि जेफ्रो इलेक्शन डिक्लेयर खा आपुर सिमि ताबुकसु जरा सिनि प्रचार तो काहाम गई दङ एवं पाब्लिक नि सारा मानै दङ जगाव आरो कुनो डाउट गै हाइसि जों बसखाने संमारिबो जिनो सिमनाबो गोबां गुडबाय जों सिनि कैंडिडेट न जिदि तने आबो कुनो सन्देह गै पाइनानि बागै बेसे खातुमजाक एबा साबनो प्रतिद्वन्दी दल हिसाबै नु प्रतिद्वन्दी तो सिनारो गरिन हदि बानो सिनि आईपीएफटी बाय कारण तामुक माले नरगलाय थांनाय सालगो नुखना पार्टी आईपीएफटी नि सिनि सिमनाव बमा हाई पोजिशन दं काक बाबन दं सिनि ब्रंस फाइ दं तेबो किसु किसु बररक अजागाव ताबुक सिनि महाराष्ट्रनि दल नै थाङै दं आबो बिरोधी जारा सीपीएम तंनाय रक जारा सीपीएम रक प्रचार खाइमिया बररक बरसे आरो थाङै दंलाय हाइसि सिनि पार्टीनि हते के वामदै थांनाय करि के ताव आईपीएफटी नि कन्टेस्ट गै बबो दल रक नुगै मान खनरक तिनि सरगरति ओ जगा आं काइसा कम नंगो सानानि मुसुंगो नंनि बिसिंतै सारा त्रिपुरा राज्यआव ताव काइसा बरक नि थानि कन्फ्यूजन गै दं जे आईपीएफटी नाकि महाराष्ट्र तो करि काउका हनै असलो जगाव आं चीनी महाराष्ट्र आगिबो मानियो तावबो मानियो दङ अलबो मानियो थानाय कखे आईपीएफटी कुनु दिन फान महाराष्ट्र तो करि फैया जों खैतो जतो बरक साइमिया ना आईपीएफटी बाय तिप्रा मथा महाराष्ट्र दल मिलिनानि बागै बिसिरबाग सामुखायका जोंनो दङ जागाव आंनि जे दङ महाराज बाय जतोबार मालायखा महाराज बाय जतोबार कक सालायखा आईपीएफटी बाय तिप्रा मथानो थांचा खायनानि बागै जतो जागा आं मोटामोटी दङ हाय अ जागाव सातायाव न क्लायो जेहेतु पाब्लिक थानि कन्फ्यूजन गै दं हाबा आं ति नंनि बिसिंतै कयटा कंग साइ खनारे माने अ जागाव पुइला हाके महाराष्ट्रनि दल फाइनानि हनै बचिथि रेखासिनि प्रेसिडेंट सानो जों आबनो तै वानसुक चिनि पार्टी अनेक बार मीटिंग लाइखे महाराष्ट्र सिनि पार्टी आईपीएफटी चिनि तिब्रालाने साबो फ्लाइ फाइनानि हिनो आबो तामु खलायलायनि कयबो मीटिंग आसुमानि परे जों हर 10 टाव चिनि एनसी सानि नगा आसुगै आं तंगो चिनि प्रेसिडेंट सार तंगो चिनि एडवोकेट अमित देवमा तंगो ताय चिनि एकमं सिमानि चिनि बरमना एमएलए तंगो जों खराबुरि क्लाइ कायसा सिटि रिगासुमा महाराष्ट्र आ जागाव महाराष्ट्रनि डिमान्ड दङ आं जुदि पार्टी आईपीएफटी फाइगा हांके आनो बसखांनि एडिसि सं मारिबो बाटाई जुदि जों सरकार फाइगे आनो सीएम मारिनाय दुई हिंके पार्टी आईपीएफटी कायसा जोंनो आनो काहाम पोस्ट मारिनाय 3 नम्बर हिंके आं आईपीएफटी जॉइन खायमानि परे फानो बीजेपी जों एलायन्स दंनाय किन्तु 22 टा सीट नि जों एलायन्स गैया बीजेपी जों एलायन्स दंनाय आं पार्टी आईपीएफटी फाइमन हल फान आबनो तै जों गोबां पार्टी कक सालायगा आ कक सालायैनो जों सालजा हर 10 टाव चिन महाराष्ट्र चिथिरि माने ताइनि दिना बसुंनो रिंखा फाइदि मालाय कक सालायनो हनै जों थालायगा पार्टीनि ककजन बर थांनाय जों महाराज मालायखा कक सालायगा कक सालायते महाराजाफोर जोंनो गोबां कक सायखनारिका आइनो क्लोज भाबे कक सालायलेगा जों बिनि आगरतलानि जागा मामा रक आगरतलानि बिनि सरकार बाय जागा सेकजमा आबर गोबां बसुंनो सायखनारिका आबनि लगे लगे बमबो साका जे आं
ani Tipra Motha ni borok mane ani dol ni ingre norong matur tinta seat dor ni tinta seat ni bisa saja bobo ek nge Burjong Nagar aro bini Ronal ni bage bokai seat chano dai kesa hangke Ramchandra Gat jini takuk soel ni bage dai kesa hangke yang west side do jekun jaga Maharaj basanai aboni bage wa tinta seat no sanu aboni rek sauna jeng যেখানে চিঠি রেখা মহারাজ ন বিনি চিঠি উত্তরে যে ঘর 10টা আজকে ছিলেন আ জায়গাও অবনো শিখাছেন আসলে এডিসিও যদি কন্টেস্ট খাইনারে নিনি অধিকার দङ হংকাই কারণ মহারাষ্ট্র বিন বুটার তো জেনারেল সি বয়দেশিয়াফोर খাইজাयाखौ বুটার বিন খাই যদি কন্টেস্ট খাই नों পাস খাইকে হংকাই নন जों সিএম নিনে কোনো চিনা আপত্তি দুই হংকাই नों যেহেতু মহারাজ जों नना आगिबो मानियो ताबो मानियो पार्टी आईपीएफ पे फाइका हंके नना जों पार्टी आईपीएफ नि काहाम कासे पोस्ट दिनानि कतर साकाव आरो चिनि कुन आपत्ति करी 2-3 नंबर हंके जेदा से बीजेपी बाय अलायंस नि पेपर 22 टा सीट नि पेपर अब ऑलरेडी चिनि सेंट्रल लीडर रक चिनि जीएसआर सं दल कसे थांगै दिल्ली थांगै स्वराष्ट्र मंत्री चिनि अमित शाह बाय माने जेपी नड्डा न चिठि गावखा जों बसंनि डिसिसन मायो 22 टा नखौ जों मराबाय नायसिनि आबनो रक साबिनो जों गोबांमा कक सालायमोनल महाराज एलायंस लैखा लाइटे तामखा लास्ट जखन इलेक्शन डिक्लार रंखा इलेक्शन डिक्लार कन्टेस्ट खालायनायनि बेपार फैखा एदिसि त जों मर मा बातायलायने आबरो जखन सीट नि बेपार थां सालायखा महाराज भाई आबरके महाराज এই যে তিনটা সিট সামনে আরো হইতে লরি থাকা আমনি মকেশা কারণ দङ কারণ কে অবো जों जेफोर 19 तारिख महाराज भाई एलायंस नि अनाउंस खालायके फुंगो आ दिन न नुखना तिप्रा मथा तिप्रा हा सॉरी तिप्रा हा तिप्रा स्टेट पार्टी नै दंनाय र चिनि ताको चिनि बुद्ध बिनय चिनि चित्त बाबु सं बर थाङै महाराज भाई तिप्रा मथा थाङै एलायंस नि खे आबनि उलो ताइ बैसा चिनि दाउनि मेजबो थाङै बाबाय एलायंस नि खे आवन नग जतो नुबाय खेना नं लेन बिसिन दै सारा दिबा बरदो साइनान बाय जखन जे सीट चेने बेबार सालायपुरन खाय महाराज साका ना आं ताबो किनजा सीट बाय आना ताबो किसा गोबां सीट मारनाय थाङै आनि अर गोबां मा बरक खायबे के आनि लगी गोबां मा बरक खायगे जों बरनो सीट मारनाय नि जों बाय सालायमो त आमति जों बाय सालायमोसो तीनटा सीट साव महाराजाफोर आवनति किसा कक बांग्लाय हयतो आजिनो जों फाइनल खायमे चिनि सेंट्रल लीडर किबि फाइल हयतो गोबां बरक सायमोन अ जागाव आईपीएफ तर सिनि लुप ngै कागलायो हायंलायो नै आईपीएफ तर ताङै थकै फाय हायरक नै सायमोन जा आं सामा कक जुदि फाजिल खाय महाराज सोंनायदि महाराज सोंनायमोन जरा महाराज क्लूज थांनाय र महाराज लगी जरा तनबो सोंनायमोन महाराज न कोइ दामा है कक साजा साय जों जागा महाराज महाराज हामी हेमनि एक गया तामखाय महाराज जे कक रिमाने बिना कंनारां मालियानि कारण हंखाय बिन लग बरक थांमनि बादि चिनि दाउनि मेसं चिनि बुद्ध बाबु सं चिनि बिनय बाबु सं बरक थाङै बनो चाल खाय आउन बगे महाराज बिन कंनारां मालिया मनि बादि कक गोबां मा सालानाय दङ जागा हायबना आंसो कक सानानै थांलिया ताबो रिसेन्टलि जों नुखा जे महाराज तिप्रा मथा हने जे थांलाय मानि बरक ताबो नुखा जों जागाव आइन पिदर महाराज थाङै एलायंस गैखा किन्तु जों जखन महाराज एलायंस खुरु महाराज न सॉरी आइन पिदि दङ न तिप्रा मथा ताइ आईपीएफ नि एलायंस तुरि नै हर 10 टाव थाङै जॉइंट एक्शन कमिटि रखसिनि आनि सान नगर थांलाय आपरो आनि सारबंनो साका जेखाने जिनि विजय बाबू 3 बार एमएलए हिंजा बोतामने एडिसिरको फाइनानि मुसुम बाबा नाकाय विधानसभा बासै मानब्ला तामनबो बारो फाइ सीट सामतम बायनि चिनि एनसिसा साका जॉइंट एक्शन कमिटि दङ आरो चिनि यो आनि मुंतै सुनिल बर थांजा चिनि एडवोकेट मंगल सार सं थांजा बर बाका कक सालायके हाइबानो जोंहाफोर हर साइ रहका ठीक আছে जों कक सालायमानो ता भंके महाराज जेहेतु जों एलायंस जा महाराज बाका कक साइले जों आइन भिडिअ बाय कक सालायनाय हि आबनिल
dek dini pore taisa Maharaj Vijay Rangkol chini president si sar lai chini sar nago mala lekha ag proketo chengkri kha seng sai mali ta mung lekha omono khanaka 24 तारिख चीनी खबरलंगा प्रोग्राम 25 तारिख आइन पिदर फाइनल कक दिना नेसिंग आपरो अमन सादा तंग चीनी एन जिसानि बिसिंगति आइन पिदि जुदि जोंबाय फाइना हाके बिना सत्तिमा फाइनाय कुनु सत्त सारा हायबनो लास्ट बरक बम हाइकक्स ला गाबल लांखो सिसुलिया कखै ताबु महाराज न जों लास्ट अफ दि ताइसे सालायगा थाङै महाराज भाई चीन बरक हर से महाराज भाई और 3:30 of the national जों कक सालायगा एनजी सानगो तंगदि जों बर पाठका लास्ट अफ दि महाराज जों 9टा सीट सानका बबो सीट सान जों आमबो बन आइडेंटिफाई के रहरि नै जों बर पाठका आ बर पाठमानि न आदिनो जों 3:30 बाजि महाराज ने आज रिपोर्ट नासिमोन रहकाबो 9टा सीट जों बबो सीट को खलायनि आइनो जों आसुक लायै जों सिद्धांत खलायगा सिद्धांत खलायाखै जों महाराज साहरका जों नों जे 9टा सीट सानमानि अब हयतो नों आज सानमानि आबो रिमेफान ताइके साबनो बदल नै तब जों 9टा सीट नायखनै जों बर पाठमानि आबोतै सालायखै किन्तु ताउनका लास्ट अफ दि महाराज जिनि फुन बरम लिया जोंलाय कक साननि बो कुनु सुजुग न लिया बनि बागै आं जिनि सारा तिब्रा बरन अबनो कयनानि मुसुंगो जों महाराज न हामि हे कुनु जों महाराज न हामि हे तामखाय बिनि लगे जे बरक फाइनाय रक बन एमन भाबे चाल खलायका बनि चाल खलाय महाराज बतिनि बिनि कम हेते नरिमा थांका बनि बागै जों आं सानामु जों सारा तिब्रा बरन नर वानसुकनि जे बरक बिनि लगे थांका बंनि आगि बरक ताम खलाय खेरगा जतन सायमु सारा तिब्रा बरक बरक ताम खलाय ते ताम ते तंका अजागा जों नौ खातिनि हिंगाय रिसेन लिकाबो आइन बिनि जों खनाव 5टा सीट मानखा नै महाराज तिब्रा मथा भाई एलायंस आजागाव 6टा सीट हिंगाय ताव चिनारानि सिमनानि कैंडिडेट चिनि दारविंद्र जों वानसुमानि ब हुइलाखा आइन बिदिनि सि कैंडिडेट दिखना नै जों खबर नायनायका आबरो साका आइन बिदिनिया तिब्रा मथा नेंगै ब कैंडिडेट नाव और खैता मनुखा तिब्रा स्टेट पार्टी नि सि कैंडिडेट तामाने चिनि चित्त बाबुनि तिब्रा लैंड स्टेट पार्टी नि जों दाफुर खानामानि तिब्रा लैंड स्टेट पार्टी नाकि तिब्रा मथाव थांगे एलायंस नि क्या माने पूरा मार्च नि क्या तिब्रा लैंड स्टेट पार्टी कस गरि क्या नै दिनरो कैंडिडेट जुदि राजानि दल अंगि सिंग गंगा महाराज नि दल अंगि सिंग गंगे और बाद तिब्रा मथानि सिंग नन तमनिब्ला तावनि बागै तिब्रा स्टेट पार्टी नि बा कैंडिडेट माने आउन बागै वानसुनानि दरकार वानसुनायनि दरकार चिनि सारा तिब्रा बरं नांगौ नखयनि मुसुंगो जोंङो जागाव नुखा गोबांमा बर गोबांमा ससियेल मिडिया गोबांमा कक सिलायो आंबो नखयनि मुसुंगो जों रां फैसा नांगिया मबाइल हायनो मानुखने आन्दाजे सिलाया गरै दफाना साव हामकै नायनाय साव हामिया खलायनाय आबनो वानसु लायै जों ससियेल मिडिया को आन्दाजे जे कक सालायमानि जे सिलायमानि आबरनो किसा हामकै वानसु गै सैनानोबो गां अचिनि सिग्लाराव कयना मुसु आसुम हामबाय पुलावनो खुलुमो जत ताकते बुथनो एचल जत सिने मीडिया फ्रेंड्स रखनो बेलाय खादं खाजाने बिसिंतै जों सारा तिरपनि तिप्रा सरक फाइ टंनाय 6 तारिख एप्रिल नि इलेक्शन एडिसनि चंगमारी अ चंगमारन बागै खादं खाजाखाय आगक लायजाक ताइ साम बेलाय हमनो फै थांनाय दंगा जों तिनि 13 सिमना तमा तारिख एसटिनि सीट अजागाव जों जतना हमदो दंखाय मेलानि आकारे जों इलेक्शन न जों चारिति सान बागै चाइटक लायजाक ताबुक अजागाव किचा कक खुरचाथाय कलायमानि के अबसे तिप्रा अब एनजीओ संस्था तंगमानि द इंडिजिनस प्रोग्रेसिव रीजनल अलायंस अब हंगाइचिने बुग्रा बाय खाजाकमानि काइसा एनजीओ संस्था से लोकसभा 2019 अब पाइमानि याकलो न तिप्रा नै कैसा संस्था बा संगठन खाका अब के एनजीओ नॉन गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन अब पॉलिटिकल पार्टी है किंतु रिसेंटली जों खानाका अब ताबुक एनजीओ लिया अब पॉलिटिकल पार्टी उनखा आ पॉलिटिकल पार्टी निबो मंखाय दा इंडिजिनस नै तंगमानि आ दा तीनो दा खलायखानिओ तिप्रा हा इंडिजिनस प्रोग्रेसिव रीजनल खायगा
abo hai ni bachang saiman ka bongni khokti hai ke bongni je social media ba printing media ni bisingtei tabuk borok kaisa political party ungkha hnai jeng biswas khlaika sara Tipra spread out ungkha pheba belai wana ma singcha hangke obose tabuk sara Tipra ni je ADC elaka 28 ta seat borok je jaga candidate ka a candidate da khorok chapana Tipra party ni hnai candidate krei 13 simna toma kairiwo tini 15 tarik march tini scrutiny ni sal o salo angsak baithang kija sekangno scrutiny o thangai sabo candidate nungkha ebong candidate ni tikimani je list of validity nominated candidates the SDM by the result all list no jong mankha soyong SDM tini mohanpur returning officer hisabe obono rakha o jaga o 5 jona tini simna toma kairigo simna toma kairik STC to 5 jona candidate Kumud Deborma bo hangkai Communist Party of India Marxist অর্থাৎ CPIM Khonilal Deborma bo hangkai Indian National Congress Party ni Mangal Deborma bo hangkai Indigenous Peoples Front of Tipra IPFT o jagate khorokte tongo 4 number Robindra Deborma bo hangkai Independent Kompano bracket sejak tongo Tipraland State Party TSP amon pore 5 number candidate bokai Sanjay Deborma bokai independent pheba kono party ni bumung sijak krei ora ang jokhon ajaga question khlaioi sengkha boni khai kono party mention khaijak krei da sudu independent hanai simi de bata hantaniwo borok saw boni nomination pabaro chief independent ni simna kono party ni mention khaijak krei aba hai khlaina yakoi jeng saimanka ke o jaga wo ang belai khlai wana ma singcha chamani ke obose ani gana thik gana wono chini darobi o TSP ni candidate ba sugjak thik ani gana wo ang bono logi no o paper manmani pore party ni bumung na yakoi sengkha dara dafna darobi nangbo party ni ngai yuko nomination dakhil khai ani hemani approve sakbai thangso TSP ke amon pore belai khlai ang wana ka tai bono sengkha ha inang ba Tipra Motha rajani bodol ni se candidate diwo nei jeng ang sakbai thangbo saimeno heke buirok bo salai blasa mane ang TSP ni candidate se Tipra Motha ni candidate ja nei bo sakbai thang sak amon pore khai belai kai bkhawo question bachaka Tipra Motha wo bororok bodol thangai jango rajani bodol rajani party raja ham tangnani thancha khlainani bagai phaika এবং রাজা সাকবাই থাকবো সাও টিএসপি বাইই আনি Tipra ও যুগ রেখা অর্থাৎ মার সং ফাইবাইকা আইপিএফটি Tipra হা বরক বসবাইই ফাইবাইকা আইএনপিটি বসবাইই ফাইজং টিপিএফ বসবাইই ফাইজং বা যে জানি পার্টি তংমানে আবসবাইই जों ফানচা একটা পার্টি উংলাইছিনানে হনই হনলাইছানিও টিএসপি সবাইই Tipra মানে Tipra হনে যে মথাও haitaniwo jonogon ni ba abono biswasung tongthaniwo tabuk khainu kha borok bebak Tipra khai kuno sekrika jotona TSP ngai thamaika oba haikeno ang bokha tongthongya kini wakinagar bujung nagaro buddha IPF ni candidate bono basung hoga buddha ninaro runel basamani Tipra Motha ni nei bobo party ni kisa nainai lekha godo mani bobo sawo TSP ni basawo advocate mintu Ramchandra Gatochin IPF ni candidate bono basungka nina jaga je 12 basamani okai bo party ni nei mane bobo TSP ni shaharo an pore soyong chini Brojolal Deborma vice president Takarjola Jongpujola sito IPF ni candidate bono ang phone khaika phone khaimani pore arole soyong bugra se basawo ba bugra bo tuga bai party bai vote basa hantaniwo aro bo poriskar TSP bai baja he o jaga ba Tipra Motha kisi kirika mane Tipra party hnaile declare ongkha hnai cheng khana ka kintu really abo a party bai horok chafana candidate kisi kirei hege o jaga wo Tipra Motha bai cheng contest khlaina niklaiya khlaina ni hingkai TSP party bai se contest khlaina niklayo Tipra Motha Rajani Motha ba Rajani party TSP hingkai cheng saimano
चित्तरंजन छुनाचरण चंग बरक से टीएसपी पार्टी गठन खायो गाय ओ तिप्रा मथा राजानि मथा नै जों खाथुम खादांगै बा बिनि बिसिंतै एडीसी प्रशासन फाइनाय बा सीएम नाय आबो बा पूरा पूरी उल्टांगै से जिरोंगै थांगा ने आगे बानचो बोग्रा रमदी बनि पार्टी बजे पार्टी वो पुटपुता था आ पार्टी ना एडीसी गवर्नमेंट फॉर्म खाइका खाइपना ब तिप्रा मथानि हाके तिप्रा पार्टी नि सीएम या बतमनि सीएम नाय टीएसपी टिपारलैंड स्टेट पार्टी नि सीएम सीएम नाय के तिप्रा मथा आबो बसाक बायथां टीएसपी रंगनो गुबुन पार्टी न बिन आरो मार्च सं फैका हमाबा बसाक बायथां जे बुनि आरो मार्च सं माजे कलाय ताबुक बिनि सिनेमों ब तिप्रा मथानि कैंडिडेट सॉरी टिपारलैंड स्टेट पार्टी नि कैंडिडेट बनो जों टिपारलैंड स्टेट पार्टी नि कैंडिडेट हनै जे साइमनाय तै सिनाय हिंगाय तिप्रा मथा बाहाय केले अ दफानो फयोग माननायबा तिप्रा मथा दफानो फयोगै माइया तांगै तिप्रा मथा बाय दफानो फयोग माने नै कक सापानो अब जस्ट केसे देखानो सिमिजे किन्तु इन प्रैक्टिकल ब अबसे मा सानाय आं टीएसपी नि कैंडिडेट टीएसपी नि उंगै आं एडीसी गवर्नमेंट फॉर्म खाइनाय एवं आं साक बायथां सीएम उंनाय हनै जे बमा सानाय आं तिप्रा पार्टी नि सीएम उंनाय हनै जे बते साइमालिया जेमन जों ताबुक विधानसभा बीजेपी आईपीएफ टी अलायंस चिने आईपीएफ तिने खरकति मंत्री तंगो हनै दाबी खाइमन माहाय तिप्रा मथानि सीएम तंगो हनै बरकतै दाबी खाइमिया तिप्रा मथानि एम तंगो हनै बो दाबी खाइमिया आबन बागै बरक साक साकनो से बरक फालमानि क्लायो ओ जगह साथै क्लायो अब हाइके चिनि दफारक जदि बुल बुजुइ तंखां गाय चिनि थिनां चिनि भविष्यत तेबो हामियाउनाय आबन बागै बरक जदि स्राय जों टीएसपी नि कैंडिडेट उंनाय टीएसपी पार्टी नंगै बद बसानाय हनै सामानि तंखां गाय तो वेल एंड गुड किन्तु बरक ताक ब टीएसपी या जों तिप्रा मथाचे जों बुग्रानि पार्टी नै जे सालाय तंगो ओ टीएसपी बुग्रानि पार्टी या टीएसपी हिंगाय चित्तरंजन छुनाचरण चंग पार्टी से हेके बरक सातुं जों बुग्रानि जे पार्टी तिप्रा हा तिप्रा मथाना सबायै जों टीएसपी उंबायखा जों टीएसपी ओ मार्च संखा चिनि पार्टी नि बुंनि ताबुक टीएसपी सुनाय प्रेस मीट खाय सातुं बुग्रा सातुं तिप्रा मथा तिप्रा पार्टी जों गरै बा तिप्रा पार्टी तंफाना तिप्रा पार्टी बाय बुट बजाया टीएसपी बायसे बुट बजावो आबो चित्तरंजन छुनाचरण संखायमानि पार्टी हनै सातुं तो आंखाय साना मचंगो चिनि दफाते कैसे बुल खायना थांगाय दं सिनानि नांमानि खिगा आइ अबसे चिनि सिमनाव तेबो वाना मा सिंचा चिनि दा रविंद्र बसाक बायथां आईएनपीटी नि खरकते ताबर नेता बखरकते टॉप लीडर ब ताबुक ब ना टीएसपीओ जोग्रखा ना तिप्रा मथाव जोग्रखा कोनो जागा जुग बरिया को हाइपनो ब कैंडिडेट दंगैखा तिप्रा नि हनै बुग्रा कोनो दिन चिन छिनाव बोट बजा फैया ब बोट बजाव बरो ताकार जला जम्पै जला सिटो ब तिप्रा मथानि उंगै बोट बजाया टीएसपी नि उंगै बोट बजाव आसुकचा जदि चिनि बागै सला नांगै तंखांखाय थगाय तंखांखाय चिनि दफारंनि भविष्यत बर थांसगैनो बेलायखैनो प्रश्न बुदो आबनि बागै चिनि सिमना तमाकारि हायकेबा सारा तिरपानि चिनि 28 टा सीट एडीसी नि ओ 28 टा सीट आनिले सम्पूर्ण विश्वास दङ जों आईपीएफ टी 2009 नि सिमि टिपारलैंड नि जोरदार आंदोलन खालायफैयो एवं आ टिपारलैंड काइसन चिनि एम एंड ऑब्जेक्ट एंड लास्ट एंड फाइनल डेस्टिनेशन आबन बागै चिनि दफानि थिनां चिनि एक्जिस्टेंस नि अब सेफ हैनानि बागै आईपीएफ टी नि नाहारमं टिपारलैंड अब कुबैनो दफानि बागै आबन बागै चिनि जनगण नि थाने पूरा विश्वास जनगण अवश्य न अबनो बुझिनाय ताई बस कांनि सालो आईपीएफ टी पार्टी न एकटा पार्टी जे पार्टी सय कुबैकक सय आंदोलन खालायो सय कुबैकक बाय दफाखानो मथांगान बागै वानसुरनाय चिनि विश्वास दङ आबनि बागै जों 100% सियोर आईपीएफ टी अवश्य जों ताकलाय संका गोबां कुक्तियै जों एडिशना दखल खालायनाय जे जायगा आईपीएफ टी बीजेपी अलायंस उंलायजा आबोते प्रश्न न बुझाया चिनि सिमना तमाकारि अ जायगा त जों आईपीएफ टी कन्फर्म जों चिटिनाय एवं जों खख्लायनाय अबो चिनि विश्वास त्रिपुरा राज्य चिनि से सिरायनमै वानसुना गन्ते बर दङ बर वानसुगै नायथु कारण जे बर दाव आं हास्टलनि कक सालिया चिनि सिमनानि कंग्रेस आवनो चिनि दारबि
যে বড় শুধু পার্টি টিকিট মানানি বাকি সিমে শুধু ক্যান্ডিডেট টিকিট মানা বাকি সিমেছে বিনি পার্টি না আই দুলু দিনে খিবে বই বিনি পার্টি না হাই কমন নিকंगा नाया বই ও জায়গা ফাইমান হমকাই ক্যান্ডিডেট नि বাকি ফাইমকাই বসকাং দামনাयाबो তিব্রা রাজ্যনি চিনি তিব্রাসে যারা সিনে বরং ওয়ানসুং নাইথুন বরং সাইমান রিজনাল পার্টি চিনি যারা जों রিজনাল পার্টি খাইনে দাও जों दा শুধু চিনি তিব্রাসা দফানি বাকি সিমনি ওয়ানসুং খাইলে এবং आईपीएफ 2009 नि सिमे आसुगै आंदोलन खालायो तिब्रासानि बागै सिमे आंदोलन खालायफायो नों नुखोना प्रमाण तो स्राय स्राय अ जागावनो 2014 आव जों बीजेपी बाय आलादा खालायो लोकसभा बासा लाखिया सरि 2019 आमनि कारण ताम कारण अबनो जों साइमानो अर सिमी कक सावै जोंया लोकसभा बो थाङै चिनि बर थाङै कक साना नागान आरबो साव बादा खाकिया त्रिपुरा राज्य बरं नुगैतो लाई थांनाय बसर 2000 चिनि माधवबारि गतनंमानि परेबो जयेन्ट एक्शन कमिटि कायसा टीम दिल्लीआव थाङै स्वराष्ट्र मन्त्री मालायखा हाजाराव चिनि मन्त्री मेबार सागो थां नरक ससियेल मिडियानि बिसिनिफ्राय नुखाना चिनि दावनि मेज बनिजिबो मा साका जे नरक ताव कक सानि आजागाव यखमानि हिनि बनि जिबो कक साका आजागा चिन दावनि मेल साव स्वराष्ट्र मन्त्री चिन अमित शाह बाय चिनि मेबासार हिंजाका नों तसिनि गनि जुट सरकारनि मन्त्री नों बाय आमा हाय साइतंग कान चिनि पार्टी बिदा आबनो वानसु गियामनो किरिया बिनि मन्त्री थानानै किरिया दफाना बाहायखि जों सेफ खालामनानै आबो चिनि वानसु नायसि दा पाब्लिक अबनो वानसु नांगां पाब्लिक थानि अबनो कोइनि निसुङो जेरदों 5 हात माहान्नानि जेरासिन त्रिपुरा लैंड जेरा लिमिटेड एरिया खाजाक आबनो माननासि कथि नङै दंलायो इनि ग्रेटर त्रिपुरा लैंड बांलादेश म्यांमार आसाम नर साइमान खाना चिनि त्रिपुरा राज्यनि एजे जम्पुई हिल